हेलो लोगोफोर, दिनै आं नोंथांमोननो आंनि फार्स्ट Q&A नि भिडिअ लाना फैदों। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासे नायलांबाय थादो। दिनैनि फार्स्ट कुइसनानो जाहैबाय चन्दन बसुमतारीनिफ्राय। चन्दन बसुमतारीया सोंदों, फंबाया बबे डिस्ट्रिक्टनि आरो दायो फरायोना फरायला? आं गवालपारा डिस्ट्रिक्टनि आरो आं दायो फरायगासिनो। नेक्स्ट कुइसनानो जाहैबाय रिमि बसुमतारीनिफ्राय। रिमि बसुमतारीया सोंदों, आदानि साबस्क्राइबारा बेसेबां जाखो आरो इउटिउब चेनेलखौ माब्लानिफ्राय खुलिजेननायमोन? सरि, आं आंनि एक्जेक्ट साबस्क्राइबारखौ दा बुंथ'ला, जास्ट 20K क्रस जायाखै आरोना, आरो आं आंनि चेनेलखौ 2020 फेब्रुवारि दाननिफ्राय खुलिजेनदों। नेक्स्ट कुइसनानो जाहैबाय जिमिना खाख्लारिनिफ्राय। जिमिना खाख्लारिया सोंदों, हे ब्र, नोंथाङा मानो फेस देखाया? खनसेल' देखायदो, जाहोना मा, गियो ना माब्रा फेस देखायना भिडिअ बानायनो? आं रावखौबो गिया, आरो आंनि चेनेला जेब्ला 50K क्रस जागोन अब्ला आं फेस केम भिडिअ बानायगोन। नेक्स्ट कुइसनानो जाहैबाय दैमालु खाख्लारिनिफ्राय। दैमालु खाख्लारिया सोंदों, आदाया गवालपारानि नामा? औ फंबाय, आं गवालपारानि। नेक्स्ट कुइसनानो जाहैबाय सान्ति मोसाहारिनिफ्राय। सान्ति मोसाहारिया सोंदों, नों माला हाबा लागोन आदा? फंबाय, आं दानो हाबा लाथ'वा, आरो आं 15 इयार्सनि उनावसो लागोन। नेक्स्ट कुइसनानो जाहैबाय रंजालि बसुमतारीनिफ्राय। रंजालि बसुमतारीया सोंदों, आदा नों मा जायगानि? अन्नानै आंनि सोंनायनि फिनखौ हरदो। आं गवालपारा जिल्ला दुधनৈ थानानि सिङाव थानाय हाजुखर' गामिनि। नेक्स्ट कुइसनानो जाहैबाय आर बर'निफ्राय। आर बर'आ सोंदों, आदा नोंसा न'आव सोर सोर दं आरो नों माबे गामिनि? आं गामिखौ अलरेडि बुंखांबाय, आरो जोंहा न'खराव आइ आफा, आदा बाजै, आब' आरो आबै। नेक्स्ट कुइसनानो जाहैबाय सुबिराम नार्जारिनिफ्राय। सुबिराम नार्जारिया सोंदों, आदाना जिएफ दंना गैया? प्लिज रिप्लाइ। अके फंबाय, आंना जिएफ गैथ'वा। एक्चुअलि आं नुनायाव हेन्डसाम नङा नालाय, ओंखायनो रावबो एक्सेप्ट खालामा। नेक्स्ट कुइसनानो जाहैबाय राहुल बर'निफ्राय। राहुल बर'आ सोंदों, आदाया बबे डिस्ट्रिक्टनि आरो आदानि नेमा मा? आं डिस्ट्रिक्टखौ अलरेडि बुंखांबाय, आरो आंनि मुङा प्रमद खाख्लारि। नेक्स्ट कुइसनानो जाहैबाय सुन बर' ब्रह्मनिफ्राय। सुन बर' ब्रह्मआ सोंदों, गुड मर्निं सार। सार, नों मा जायगानि आरो नोंनि थार मुङा मा? आं आंनि थार मुंखौ अलरेडि बुंखांबाय, आंनि थार मुङा प्रमद खाख्लारि, आरो आंनि जायगानि मुंखौबो अलरेडि बुंखांबाय, आं गवालपारा जिल्ला दुधनৈ थानानि सिङाव थानाय हाजुखर' गामिनि। नेक्स्ट कुइसनानो जाहैबाय बिस्वा बर'निफ्राय। बिस्वा बर'आ सोंदों, ब्र, नोंथाङा इउटिउबखौनो जिउनि प्रफेसन लागोन नामा? आरो लायोब्ला इयुनाव माबोरै ग्र' खालामनो सानो? सरि ब्र, आं दासिमबो डिसिसन लानो हाथ'वाखै। नेक्स्ट कुइसनानो जाहैबाय विथ लाभारनिफ्राय। विथ लाभारा सोंदों, ब्र, नोंना जिएफ दंना गैया? आं अलरेडि बुंखांबाय, आंना जिएफ गैया। नेक्स्ट कुइसनानो जाहैबाय एमबिनिफ्राय। बिथां एमबिया सोंदों, आदाया बहानि आरो दा मा फरायगासिनो? आरो आदाया बेसेबां इयार्स जाखो? प्लिज खोन्थाहर आदा। अके, आं अलरेडि बुंखांबाय, आं बहानि आरो आं मा फरायगासिनो। आं बे बोसोराव MSc एप्लाइ खालामदों, आरो आं बेसेबां इयार्स जाखो? आं 23 इयार्स अल्ड। नेक्स्ट कुइसनानो जाहैबाय मनज कुमार ब्रह्मनिफ्राय। मनज कुमार ब्रह्मआ सोंदों, नोंथाङा इउटिउबाव बेसेबां रां मोनो? सरि ब्र, आं बेखौ बुंथ'नो हानाय नङा। नेक्स्ट कुइसनानो जाहैबाय नबनिता ब्रह्मनिफ्राय। नबनिता ब्रह्मआ सोंदों, आदाया बहानि आरो मा फरायगासिनो? नोंसानि फेमिलियाव साबेसे खोन्थाहर। आं बहानि आरो मा फरायगासिनो आरो फेमिलियाव साबेसे दं, आं बेखौ अलरेडि बुंखांबाय। नेक्स्ट कुइसनानो जाहैबाय आर्डेन दैमारिनिफ्राय। आर्डेन दैमारिया सोंदों, आदाया हाबा जाबायना जायाखै? आं अलरेडि बुंखांबाय, आं हाबा जायाखै, आरो आं दानो जाया। नेक्स्ट कुइसनानो जाहैबाय रनाल्ड' बसुमतारीनिफ्राय। रनाल्ड' बसुमतारीया मोनथाम कुइसन सोंदों। नाम्बार 1, आदा नों बबेनि? आं बेखौ अलरेडि बुंखांबाय। नाम्बार 2, आदा नोंहा न'खराव सोर सोर दं? आं बेखौबो अलरेडि बुंखांबाय। नाम्बार 3, नों बेसेबां फरायनाय आरो आदा नोंहा इउटिउबनि अनगा माबाफोर मावबावो नामा? प्लिज आन्सार मी। अके, आं अलरेडि बुंखांबाय, आं बेसेबां फरायो। आं बे बोसोराव MSc एप्लाइ खालामदों, आरो आं इउटिउबनि अनगा जेबो मावा, न'आव ओरैनो थायो। ओमफ्राय नोंथांमोननिसिम मोनसे रिकुवेस्ट, सोर बबे डिस्ट्रिक्टनि अन्नानै कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर। स' लोगोफोर, दिनैनि Q&A नि भिडिअआ एसेनोसै। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन।